खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियोआव आं उपमारानि दैमारी दिनैनि गाहाय रादाबाव दं। कक्राझाराव पुलिस आरो डाकातिनि गेजेराव मोगा-मोगि साथाम डाकातिनि जिउ खहा। एमएलए जयन्त बसुमतारिया लावख्रिगुरियाव खौरां लाहैदों। चिरां जिल्लानि खैला-मैला सिसुबारि रिलिफ केम्पआव आरबि फिल्म प्रडाक्शन फोलेरा अनसुंथाइ रानहैदों। बिजनीआव माइनाव नोगोर बर' समाजा मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरनो मान बावदों। एआइइउडिएफआ फाजलुल करिमखौ दोलोनि गाहाय नेहाथारिनिफ्राय एरख्लायबाय। डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गुबुन गुबुन आफादनि आइजो आरो सिख्लाफोरा राखि खादों। ममिता सरेननि खेंफोरथि मेम्बारखौ जाख्ल'दों होननाया नंखाय। आमसुआ तालिबानखौ बाख्नायग्राफोरखौ सोंखारिनानै पुलिसनि हाबायाव गोजोननाय फोरमायदों। गलाघाट सरुपथार पेट्रल पाम्पआव डाकाति खालामनाय साबाखौ पुलिसआ हमबाय। उत्तर प्रदेशनि बारग' गिबि मन्थ्रि कल्याण सिंहआ रुंसारि जाबाय। उत्तर प्रदेश बिजर'राव बेंक गार्डनि सिलाइनिफ्राय गनाय गुलिजों साबा जोखोम। आफगानिस्तानाव नांथाना थानाय सा 168 भारतारिफोरखौ भारतआव लाबोफिनबाय। दिनैनि आबुं रादाबखौ फरायदों जों प्रनय दैमारी आरो उपमारानि दैमारिया। कक्राझाराव रैखाथि बिफान आरो डाकातिनि गेजेराव मोगा-मोगि गावलायदों। बे जाथायाव साथाम डाकातिफोरा जाथायसालियावनो जिउ गोमायो। थांनाय हराव जादों बे जाथाया। सुलुंफोर मिथिनाय बादिब्ला कक्राझार सहरनि खोला फारसे थानाय बडगाव सेंमारिनि बडगाव एलाहाबाद इन्डियान बेंकआव लुट खालामनो नाजादोंमोन सा 6 डाकातिफोरा। नाथाय बेनि सिगांनो रैखाथि बिफानजों मोगा-मोगि जायो आरो रैखाथि बिफान डाकातिनि गेजेराव गावलायनाय जायो। बे जाथायाव साथाम डाकातिफोरा जिउ गोमायो नाथाय गुबुन साथामा जाथायसालिनिफ्राय खारखोमालांनो हायो। जिउ गोमानाय डाकातिफोरखौ गवालपारानि सिराजदौला शेख आमिनुल हक आरो साउथ सालमारानि मनिरुल हुसैन होनना पुलिसआ सिनायथि होदों। बबेखानि डाकातिफोरजों लोगोसे गंनै 7.65 पिस्तल, थर 8 गोगो गुलि, अक्सिजेन गेस, एलपिजि सिलिन्डारनि पाइप आरो गोबां मुवा बेसादफोरखौ बोखांनो हायो। मिथिनो हानाय बादिब्ला बेनि सिगां बडगाव एलाहाबाद इन्डियान बेंकआव खेबथाम डाकाति जाखांबायमोन। दानथाम सिगांसो बे बेंकआव मोनसे डाकाति जादोंमोन होननानै जायगानि सासे सुबुङा फोरमायदों। नाथाय थांनाय हराव ब्रैथि खेबनि थाखाय लुट खालामनो फैनाय डाकातिफोरजों रैखाथि बिफाना मोगा-मोगि जायो। सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारिया दिनै फुङावनो लावख्रिगुरि गामियाव थांनानै रायजो राजाफोरखौ खौरां लाहैदों। चिरां जिल्लानि देवस्रि भिसिडिसिनि बेन्दोङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरा निज्ला दैसानि लोमसावनाय आरो रुगुं खुरखानायजों भुगिनांना रैखाथि बादायाव थानो गोनां जानायखौ दिनै एमएलए जयन्त बसुमतारिया खौरां लाहैदों। मख'नो गोनांदि लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरा बे समाव दै बानाजोंल' सैनाङाखै हाग्रानि मैदेरनि उदखारावबो मोगा-मोगि जानो गोनां जादों। मिथिनो हानाय बादिब्ला एमएलए जयन्त बसुमतारिया लावख्रिगुरि गामियाव रायजो राजाफोरनि खौरां लाहैनानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारा रायजोआव दै बानानिफ्राय उदां खालामनाय आरो हाग्रानि मैदेर सुबुंनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय दावहाखौ होबथानायनि राहा लागासिनो दं होननानै फोरमायथियो। बर'नि मुंदांखा फावखुंग्रि आरो सावथुन दिहुनगिरि लोगोसे आरबि फिल्म प्रडाक्शननि सामलायगिरि रिया ब्रह्मनि दैदेननायाव आरबि फिल्म प्रडाक्शन फोलेरा चिरां जिल्लानि खैला-मैला सिसुबारि रिलिफ केम्पआव थानांनाय दुखुथिया सुबुंफोरनो सनिबारखालि अनसुंथाइ रानहैदों। मख'नो गोनांदि सिसुबारि गामिनि गासै 104 नखरनि मानसिफोरा दैबानाजों खहा जाजानानै आथिखालाव रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों। गासै 20 निफ्राय 25 गं न'आ हा खुरखानानै दैजों गोजावलांबाय। बैसोर दुखुथिया सुबुंनोनो एसेबाबो अनसुंथाइ रानहैनो हानानै फावखुंग्रि रिया ब्रह्मआ गावखौनो गोजोननाय मोन्दों होननानै गावनि फेसबुक पेजआव फोरमायदों। लोगोसे बै दुखुथिया सुबुंफोरनि इयुन गाहामखौ हास्थायदों। मख'जाथावदि थांनाय 2019 मायथाइयाव जेब्ला चिरां जिल्लानि दैमुगुरि आरो सारागाव गामिनि सुबुंफोरा दैबानाजों हालाय-हाफाय जानांदोंमोन आरो रिलिफआव थानांदोंमोन अब्लाबो रिया ब्रह्मआ रां अनसुंथाइजों लोगोसे मुवा बेसाद राननानै होदोंमोन।
चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेन्दोंआव माइनाव नोगोर बर' समाजा देग्लाय 2021 इं मायथाइयाव एचएस आरो एचएसएलसी आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनो थाखाय 22 आगस्ट 2021 इं रबिबारखालि गासै सा8 फरायसाफोरखौ गांफा गांफा मान बिलाइ होनानै मान बावदों। बेनि गेजेराव एचएसनि 5 आरो मेट्रिकनि 3। मान बावजानाय एचएस आनजादाव उथ्रिनाय फरायसाफोरनि मुङा फारियै थरायना मनीषा ब्रह्म, बिफा कमल ब्रह्म, मृत्युंजय बर', बिफा रनजित बर', बारसिउ बसुमतारी, बिफा अमर कुमार बसुमतारी, थरायना नमिता बसुमतारी, बिफा जयप्रकाश बसुमतारी, थरायना भैरबी बसुमतारी, बिफा हरिनारायण बसुमतारी। लोगोसे मेट्रिक सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरनि मुङा फारियै थरायना बिउटि ब्रह्म, बिफा विष्णु ब्रह्म, थरायना सनिता बसुमतारी, सुमल बसुमतारी, बिफा थरायना टनिया बसुमतारी, बिफा अमर कुमार बसुमतारी। मख'नो गोनांदि माइनाव नोगोर गामिया थांनाय 2012 मायथाइनिफ्रायनो बेबायदियैनो बोसोरफ्रामबो जायफोर फरायसाया मेट्रिक, एचएस आरो जायखिजाया गोजौ सोलोंथाइनि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनो थाखाय बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों। गामिनि आफादगिरि लन्दराम बर' आरो गाहाय नेहाथारि वैद्यनाथ बसुमतारीया मिथिहोनाय बादिब्ला थांनाय 2012 मायथाइनिफ्राय दासिमाव गासै सा45 मेट्रिक आरो सा39 एचएस थाखोआव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बावखांनाय जाबाय। बेनि अनगायैबो गोजौ थाखोनि आनजाद एबा बीए, बीएससी, बीएड, नेट, पीएचडी बायदि बिथिङाव जायफोर सेथियाव उथ्रिनो हादों बिसोरखौबो मान बिलाइजों लोगोसे मान बावबोबाय थानाय जादों। गमामायैनो बे हाबाफारिया जोबोर बाख्नायजाथाव। अल इंडिया यूनाइटेड डेमोक्रेटिक फ्रन्ट सुंद'यै एआईयूडीएफ आ दोलोनि गाहाय नेहाथारि मौलाना फाजलुल करीम कासिमीखौ बिफानिफ्राय एरख्लायबाय। फाजलुल करीमखौ सनिबारखालि दोलोनि गाहाय नेहाथारि बिफानिफ्राय एरख्लायो। मख'नो गोनांदि ससियेल मिडिया फेसबुकआव तालिबानखौ उदां मदद खालामना पस्ट होनायनि दायाव फाजलुल करीमखौ पुलिसआ सनिबारखालि हमनायनि उनावनो दोलोनिफ्राय एरख'नाय जायो। एआईयूडीएफनि गुबुन सासे गाहाय नेहाथारि फाजलुल करीमखौ बिफानिफ्राय एरख्लायबाय होननानै दोलोनि लेङाइ आफादगिरि आवाल मजिदआ सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि फेसबुकआव तालिबानखौ मदद खालामना पुलिसजों हमजानाय मौलाना फाजलुल करीम कासिमीनि सायाव पुलिसआ आयेनारि राहा लागोन होननानैबो आवाल मजिदआ बुंदों। अदेबानि फाजलुल करीमआ तालिबानखौ मदद खालामनानै बेबादि पस्ट होमारदोंब्ला बेयो सोंखारिथावना जादों होननानै एआईयूडीएफनि गोबां दैदेनगिरिफोरानो बुंदों। दिनै रक्षा बन्धन। दिनैनि बे गोथार सानाव रायजोनि गुबुन गुबुन आफादनि आइजो आरो लाइमोन सिख्लाफोरा दिनै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ राखि खादों। गिबि मन्त्रिया दिनै फुङावनो मन्त्रि कल'निनि पार्कआव राखि खाजायो। रिपर्टनि बायदिब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावखौ राखि खानाय साफ्रोमबो आइजो आरो सिख्लाफोरनो गांफा गांफा श्रीकृष्णनि भगवद गीता बान्था होयो। राखि खानाय बे हाबाफारियाव गिबि मन्त्रिनि राजखान्थियारि नेहाथारि आरो एमएलए जयन्त मल्ल बरुवा, मन्त्रि अशोक सिंघाल मोनाबो बाहागो लायो। राखि खानाय हाबाफारिनि उनाव गिबि मन्त्रि शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि बिदा साननानै गोबांसा आइजो आरो लाइमोन सिख्लाफोरा दिनै आंखौ राखि गानहोदों। बे राखिनि गेजेरजोंनो आं रायजोफोरखौ साबसिनै सिबिलांनो हागोन। जाख्लनायनि गोख्रों अजद होजानाय पिसिडिसिनि मेम्बार ममिता सरेना फिननाय आरो खेंफोरथि होदों। ममिता सरेना खेंफोरथि होनानै गावनि सायाव जाख्लनायनि अजद होनायखौ नंखाय होननानै नेवसिगारदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि आस्राबारि पिसिडिसिनि सिङाव थानाय पश्चिम गलाजार गामिनि रायजो राजाफ्रा दैबानानि अनसुंथाइ एबा रिलिफनि माइरं मोनैखौ लानानै थांनाय 20 आगस्ट 2021 खालाराव खौरां बिजोंनि गेजेरजों ममिता सरेन मेम्बारनि सायाव अजद होदोंमोन। बेखौ लानानै पिसिडिसि मेम्बार ममिता सरेना गावनि फारसे होजानाय गामियारिनि अजदआ नंखाय होननानै बुङो आरो जेबो जाख्लनाय गैया आरो गावजों गाव पार्टीनि खोथा लानानैसो माखासे मानसिया दावराव खालामदों होननानै दाबि खालामो आरो जायफोर 40 नखरा माइरं मोननांगौ दंमोन बेनि गेजेराव 30 नखरनो राननानै हरनाय जादों आरो माखासे 10 नखरफोरा लांफैयाखै नाथाय बिसोरनो हरनो थाखाय 3 पेकेट माइरंखौ दोननाय जादों होननानै मेम्बार ममिता सरेना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायफिनदों।
आसामनि माखासे इस्लाम धोरोमारि मौलबादि सुबुंफोरा ससियेल मिडियायाव तालिबानखौ बाख्नायनाय आरो भारतआवबो तालिबाना फैनांगौ होननानै शेयार खालामनायनि हेंथायै आसाम पुलिसआ सनिबारखालि गासै सा 15 सनगुखौ एरेस्ट खालामनायखौ चिरां जिल्ला आमसुआ बाख्नायदों आरो दायनिगिरिखौ आयेन बादियै थोजासे साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों। लोगोसे रावबो इस्लाम धोरोमारिफोरा जाहाथे तालिबान थिउरियाखौ हेफाजाब होआ आरो ससियेल मिडियायाव बेफोरबादि फोसावा बेखौ चिरां जिल्ला आमसुनि आफादगिरि नाजिर रहमाना खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ बुंदों। मख'नो गोनांदि आसामनि गासै सा 18 इस्लाम धोरोमारि सुबुंफोरा तालिबाननि मददाव ससियेल मिडियायाव बानबुंथि होदोंमोन। बेनिनो सा 15 खौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय आरो सा 3 खौ एरेस्ट खालामनो हाथ'नाय जायाखै। सोलिफुदानि थांनाय 13 आगस्ट खालि गलाघाट जिल्लानि धोनस्री महकुमा सड़क फोथाराव श्याम सार्भिस पेट्रल पाम्पआव दाखाथि खालामनाय साबा दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमबाय। धोनस्री महकुमा सड़क फोथारनि पुलिसआ खौरांगिरिनि मेल खुंनानै मिथिहोदों दि जाथाय जानाय जायगायाव सीसी केमेरानि हेफाजाब लानानै पुलिसआ गासै साबाखौ सिनायनो हादों। बेनि उनाव सड़क फोथारनिनो थागिबि कमल राजबंशी, रूपम खाख्लारि, नब बर', राकेश एन्टी आरो केम टेरां होननानै मिथिहोदों। हमजानाय दाखाथिफोरनिफ्राय गंनै पिस्तल आरो गरजि गोथां गुलिबो बोखांनो हादों। बेनिनो राकेश एन्टी आरो केम टेरां मोनहा कार्बि आंलं जिल्लानि बकाजारनि होननानै सिनायथि होदों। अदेबानि पेट्रल पाम्पनिफ्राय खावनाय 1 लाख रांखौ मोनफिननाय जाखोना जादिया बेखौ रोखा मिथिनाय जायाखिसै। उत्तर प्रदेशनि बारग' गिबि मन्थ्रि कैलाश सिंहआ सनिबारखालि रुंसारि जाबाय। उत्तर प्रदेश बीजेपी राजखान्थि दोलोनि राफोद दैदेनगिरि आरो मोनसे समाव राजस्थाननि रायजो बेंगिरि जाबोनाय कैलाश सिंहआ 89 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। सनिबार 21 आगस्ट खालारखालि हरनि 9:15 रिंगा समाव बिथाङा बे बुहुमनिफ्राय जोबथा हां हगारो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला थांनाय जुलाइ दाननिफ्राय बारग' गिबि मन्थ्रि कैलाश सिंहआ गोब्राब लोमजानानै डक्टर राम मनोहर लहिया इन्स्टिटिउट अफ साइन्स देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। बेनि उनाव आरोबाव बांसिन गाहामसिन फाहामथायनि थाखाय लखनऊनि संजय पस्ट ग्रेजुएट इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि सनिबारखालि बिथाङा जिउ गोमायो। मख'नो गोनांदि रुंसारि कैलाश सिंहआ 1991 मायथाइनि बीजेपी राजखान्थि दोलोनि बारग' गिबि मन्थ्रिमोन। लोगोसे 2014 मायथाइनि राजस्थाननि बारग' रायजो बेंगिरिनि मासिखौ रुजुनबोदोंमोन। बे दुखुनांथाव खौरांखौ मोननानै भारतनि गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदिआ गावनि टुइटाराव टुइट खालामनानै बिथांनि रुंसारनायाव दुखु फोरमायदों। लोगोसे बुंदों, उत्तर प्रदेशनि जौगानायनि थाखाय कैलाश सिंहआ जोबोद बिहोमा होलांबाय। गुबुन फारसेथिं मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआबो गावनि टुइटाराव टुइट खालामनानै बिथांनि रुंसारनायाव दुखु फोरमायदों। उत्तर प्रदेशनि बिजनौराव ग्रामीण बेंकनि सासे सिकिउरिटि गार्डनि सिलाइनिफ्राय गनाय गुलिजों गासै सा 5 बेंक कास्टमारफोरा गाज्रि जोखोम जादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बेंक सिकिउरिटिनि मुङा नवदेव सिंह। नवदेव सिंहआ गावनि मुङाव सोरखारि लाइसेन्स थानाय गंसे 12 बर सिलाइखौ फोसाबनाय समावनो बे जाथाया जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। बे जाथायाव बेंकआव फैनाय गासै 5 कास्टमारफोरा गुलि नांजानानै गाज्रि जोखोम जानायफोरनि मुङा फारियै बाबुराम सिंह, ब्रजबीर सिंह, मना सिंह, रामलाल यादव आरो सन्तोष जोशीम होननानै सिनायथि होदों। आथिखालाव पुलिसआ सिकिउरिटि गार्ड नवदेव सिंहखौ पुलिसआ जेरा खालामनो थाखाय हमबाय होननानै फोरमायदों आरो जोखोम जानायफोरखौ हस्पिटालाव दैथायहरबाय होननानै पुलिसआ मिथिहोबावदों। आफगानिस्तानखौ तालिबाना दखल खालामना लानायनि उनाव हादोरनि थासारिया जोबोद हालाय-हाफाय जागासिनो। फारसेथिं आफगानिस्तानाव नांथाना थानाय गुबुन गुबुन हादोरनि सुबुंफोरजों लोगोसे आफगानिस्ताननि सुबुंफोराबो हादोर नागारना थांनो थाखाय नाजागासिनो। बे समावनो दिनै रबिबारखालि आफगानिस्तानाव नांथाना थानाय सा 168 सुबुंफोरखौ भारत सरकारा नाजासे नाजानानै C-17 ग्ल'ब मास्टार मिलिटारि ट्रेन्सपर्ट फ्लाइट आफगानिस्तानसिम दैथायहरनानै नांथाना थानाय भारतारिफोरखौ भारतसिम लाबोयो। मख'जाथावदि गासै 168 सुबुंफोरनि गेजेराव गासै 107 सा भारतनि नोगोरारि आरो गासै सा 61 जन सुबुङा आफगानिस्तान नोगोरारि। भारत सरकारनि नेमखान्थि बादियै बिसोर गासैबो सुबुंफोरखौ सिगाङावनो बिरखं गाथोनावनो कर'ना टेस्ट खालामनाय जागोन। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन समबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर।
भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन समबार 23 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।